देरहानि गामसाजों बादोलै दैयाबो गथा नालाय रा मा गोलैखो आयै सोमजोब्बाय नुखाबाय दा हिर'फ्रा जोंनो मोजां जायगा नांलाया बरियाखा नै सिखोना जाहार सेराव नुवाखै ज'यै मोनसे हमनानै लांजोबदो सरलपारानि आफाङाव केम्पेइन थाफैनाया नै दैया बिराद देरबाय मोनायाव अखा हानानै नै बाइक बारहोनो हागोन ना हाया जादों खस्थ' गोरोंजों जायोलै लाम्बु गोरोंजों जायो रावबो बारहोला नै बाय लासै बेयाव लासै फाग्ला गोलैगोन स्लिप लांगोन नै आनिस नैबेजों सालाय नैबेजों लाव बेजों नङा बेजों होखाबाय दे दाना नारदोलाय गामसानि बुस्लि हरसे एसे खोलाजों हमथानानै दा डिस्टार्ब खालामनाङा मानो हमथाना होबाय थाखो फाग्ला थांनो हायो बे फाग्लानि लाबोखादो गंसे लाबोखादो सासे नार नारलै जाम्बा लाम्बो नार जाबाय नारदो
दै हाबदोंदां सानाया खम जादोंना नोङो जानाय नङालै देरसिनथारलै बियो ओरै फैदो ओइ अन्थाइआनो बारा अन्थाइ बाराथार ओरैबा जागौमोनदां Hey, excellent. Oi, लोगो था खारफाबाय था लाम्बो सेन्देला खुफा फाग्ला माथो एसे ला नार लागाव थब्ल'बायलै हनै केन्देलाव हमफाना फाग्ला केन्देलाव दा हमफा लागाव ayo are lambu karfa muria kali lampu jauh bos gila salah jala बाननानैब्लाबो उफाय गैया आरोना अखा हानानै दैया देरथेदों नालाय मेहेर जानजियाव मोजांखा गामसाया फालुवान थानायाव दहाय सालायनायाव दै हाबनानै गैला बायजार बायगोन साखायावनो हम साखायाव माने सिगार गाराव सुगिदाव ओइ नारदो माथिनानै नारदो फांखायावसो हाबो खिथिनिखौल' थिखोदो आं दा लखम जागोन ना सिटार होआल'सिनो हाबनाया अरजायालै एकदम माबाजोबगोन खिन्थु हा एकदम लोमखाजोबखायो बबे खिनियाव हाबो बबे खिनियाव फैखायो दैयानो आयौ बिदि जाखायो माथो सुबा जेबो जायाब्रा फालवान गोजा फाग्ला आयौ बेखौनो एफा गिबाय थायो lambu सालायनाङा होननाया सालायबावो सासे लागाव ओइ अन्थाइया आं दंलै आं दं सेन्देलखौ सेन्देल जागा होनखाबाय
Hadi. Hey, मोनबाय दे सिगांनिखौ माबानानै लाबो मोनबाय मिनिनो ओंखारनो हालां नैबे मोनसेया सोरनि मोनसे गैयाथाय सासेयालाय गोदालांबाय बे माथो ओंखाराखै बेयाव गिलिरलै बुस्थुआ बियो माहाजा लोंहैबावनांसिगौसो नोङो गारि बारहोग्रानो माबा एसेल' खस्थ' नामा थिखोनांगौ सालायनांगौ जाबाय लगाव लुम्बु दा दांदेराल'सिनो मेंखालायहैदो नोङो गालिनगोन गालिनगोन मेंख्लालायहैसै नामा नों बैसिम सहैबा आयदै दांदेरा मादेरा ब्रेक हम हाबाब आलदा नुखायोबा नोंखौ लामबा बोलो होआखै दे दायथ'आ बारहोनांगौ दायथ'आ नोंनि गोजा फिसासो बियो दानखि बिदिनो आंनि साला खेनसे माबायाव मथा मथि लामबा थिखोनो हाखाया गावनि गारिखौ मिथिबाय खस्थ' मस्थ' सालायखायो थाव अबे सालायबाय ओमफ्राय अबे जाफैबाय दाना थाव ना थाव फासियासै ओरै बन होनानै दोनथ' ओरै आयु गिनाया लासै